मा होसोमबावलाय देरहासार इस्लारि बायदि आंबो हिनजावखौ ब्लगिं खालामनो फोरोंनांसिगोन सुथिनोबो गासिबो एसे गोजान जायगायाव लाना थांनानै मोजां ब्लग खालामनो गोरों खालामनांसिगोन बेनोबो मोनसे एकाउन्ट खुलिना होनांसिगोन माला देरहासार इस्लारि लाय जा मोजां अनलायनानै हिनजाव मालाय केमेरा हमना होयो गावहाबो देरहासार इस्लारि ला जा बाजैया टेंटें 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 होनलायो जोंहा हिनजावा सुथिनोबो नोंहाथाय हेल' गाइस साननोसै होनना बुङो आरोखि मबाइल हमनानै नोंहाथाय हेल' गाइस साननोसै होनना बुङो सुथिनोबो एक नम्बरखौ अफ खालामदो देलाय नुजालाय आंनि ब्लगखौ खेबसे नुजालाय दम रोङो नुजालाय दे हेल' बेलाय हा टुइट हेल' गाइस होनदे हेल' होनलाय हेल' गाइस होनलाय हेल' होनलाय ओरै गाम हेल' गाइस होनदे गासैनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिहरबाय दिनै फेमिलि ब्लग गाइसफोर हिनजावखौ एसे सहाय खालामनो सहायखौथ' बहुद सहाय खालामखायो आङो अनेकाव सहाय खालामो हिनजावाबो आंखौ खालामनायालाय एसे ना बारा नङा ओमफ्राय ना सायगासिनो दायो ओरैबायदि जागोन बयनिफ्राय गोदोरसिन ना मा दङ बेयाव कमलकाट गाइस कमलकाटानो बारा ना फिथिख्रिबो सायगासिनो जायहा उदै गिदिर बेनो उदै गिदिर नाखौ मोनजागोन आरोखि जायहा उदै फिसा बे उदै फिसा सेलथेब बै ना फिथिख्रिफोरखौ मोनजागोन दे जाखावनो माने जागोन आं अयथासार जागोन सुथिनोबो नास्रि होनबा बोरैबा खोनायोलै आं मबाइलखौ केमेराखौ एसे मोजां मालायनो आदां गादांलाय बेलाय माबा रसगुल्ला दिंग्रायासो माथो दैबो सोखानांसिगोन बे बेयाव फैगोन र' नैयाव थिननांगोन बबेयाव माबा गब्लं माइ इयो गोथाङा गब्लङाखै दा सोलायनो हागोन दा मोसौनो दै लांनो मानो नुदोंना नुवाखैथाय गाइसफोरा नुदों खोमादांलै र' एसे मोजाङै बिमा आथिं नायहर एसे नायहरगार हामालै नायहरनांगौ गाइसफोरखौ गोसो गोथारै अनलायनाय बाबे नाखौ एसे सायना होनोसै बे जाबाय नास्रि गाइस नैबे जाबाय कमलकाट बेखौ आं जागोन आरोखि अनाफाना बिदै दंमोन बेसेरा बोरैबा मोनलायलाङो आङो बिदै गोनां नाफोरखौ बेसेरा जोलै बारायगौमोन बिस्राबोदि जिउ दङ नालाय बिफा फिसा गोथार जिउनि नामावनो बिगुर फुनाय जाबाय ओइ दाउ साला नोंसोरखौ अननानै साला ना लानानै फैदों साला नोंसोरनि जिबनखौ अननानै आरो नोंसोर उतपात ना देगारगोनलै आंनिया बारा डिस्टार्ब नङा नों बेसेबां जागोन दिनै बिमा तामाम जागोन नामा नोङो ना ओइ नै बिदैया नै अनाफाना बिदै ओंखारबाय गाइस भिडिअ जादोंना जादों हिनजावफोरखौ एसे सहाय खालामनांगौलै गाइसफोर जेरैहाय ओंखाम संनाय ओंख्रि संनायफोराव मालाबा फ्रि टाइम मोनबोला ओंख्रिफोरखौ सायनानै हो आलुफोरखौ लेबनानै हो जिफोर सुबोला जिफोरखौ सेबनानै होफा दै खावनानै होफा एसे मोजाङै बुनानै होफा गिदिर जिफोरखौ जेरै ब्लेंकेट सुबाय बायबोला आंबो ब्लेंकेटफोर सुबा खोब सेबना होसोयो अनसै आङो गाइस नोंसोरबो अन दे दे देलाय आं मायो दे होनदों माबा हारसिं मा आंनो बोलायगोन दिनै ओइ थिंदां नोङो ओइ थिंदा एसां गोलोखो नुवाखै नामा थांबा जायगा गैया नुवाखै बो सुबावनो र' सुबावगोन मानोबा
खोनसे सुलायदो ना सुला देलाय माहाय बोबाला सेबो मोसौ बिबु ना अमा बिबु बिलाय दे खोनसे सेबावनो ना दे मावनो नांला र' नों हमथानोबो हाया ओमफ्राय सुनायनि माला बारा होसिगाव भिडिअ खालामनो गोसो गैया आङो गाइस माने एसे नरमै खालामनो गोसो आरोखि फेमिलि ब्लगखौ ओरैहाय आरोखि माने थारमाने ना सायनाय ब्लगखौ आरोखि ना सायनाय ब्लगखौ एसे लासै बुंनो इच्छा खालामदों आरोखि आयौ खुगायानो मासे गुवार ओइ माबा नै इसोरा सृष्टि खालामबाय मानसिखौ नोंखौबो खालामबाय आंखौबो खालामबाय आंनो खुगाखौ एसे गोसा सिनो हानायनि बोर होबाय नोंनो एसे लासै रायलायनायनि बोर होबाय सोरनोबा गन्थंजों रायलायनायनि बोर होबाय जोंफोरबायदिया दा माहाबाफोर बबेबा कंग्रेगेसननि सिगाङाव बा माहाबा मिथिं दावथिं खुरां बुंनांगौबा माइक नांलायलांना सयथिनोबो ओरैबायदि गाव बुंनो हाखायो बेयाव रायलायबा खमसे खम 1 किल'मिटार गोजानाव खोनाहैगोन ओइ माबा ओइ सोरबा बायदिया साननो हागौ दे भिडिअ खालामनोल' हिन्जावखौ हहाय खालामदोलै बे ना सायनाया बिगुरा होनना साननो हागौ खिन्थु बिदि नङालै गाइस गोदो सिख्ला टाइमनिफ्रायनो गोसथोलायनायनिफ्रायनो हहाय खालामबोदों आङो हाबा जानायनि उनावबो बहुद हहाय खालामबोदों आं गाइस खालामना खालामाखै बुंलाय बिमा हा हाबा जायै सिगाङाव माथो खालामदों हाबा जायै सिगाङाव मा हहाय खालामाखैलै फुरां बाथ्राजोंबाबोथ' हहाय खालामदों ना मा बुङो गाइस बिदि नङा हामा बोराब नाङा माहाबा मिथिं दावथिङाव लोगोफोरजों थांफानो नागिरदों थांनाङा हामा बेफोरबायदियाव ओंखारनो हामा मोजां मानसिया थाङा बिदि बुंबाखै होमबा मालाय बायदि नोंखौ बै दानि जुगनि सेंग्राफोर बायदि माहाबा फांसन जाबोला फै लोगो हमलायनो होननानै डेटिं खालामदों नामा आंखौ हा जोंनिया बेफोरबायदि गैया गाइस हाबा जानो सम जाबाय डाइरेक्ट न'आवनो लाना फैखाबाय बाला नाखौथ' गोबां हमना लाबोबाय आं लाबोनायालाय कमल काट फिसा गोजा जोलै बारायगौमोन बारायनायालाय हा नोंलाय आरो बेदरखौनो जाया होनना बुंबाय आरो नासो जागौमोन होनबाय गोदोर गैया फिसासो माबा लानानै गाइसफोरखौ साखि दोननानै आं हिन्जावनियाव मोनसे खुरां सोंनो नागिरदों गाइस बेनो जाहैबाय आंनि इउटुब जानायाव हिन्जावफोरनि बाथ्रा बिदिनो गाइसफोर आं दा मावस्रानाय नङा आं दा साइज जानाय नङा बिदियानोसै मा बुंनो मोजां खोनायो आंनि इउटुबार जानायाव नोङो बाजानाय दं नामा हा मानो 1 नम्बर कारनखौ बुंदो मानो एसे लेब बुखुबाय थानो लुबैदों नोंलाय आं इसोरानो होबाय बोर लेब बुखुबाय थाग्रा मानसिया बेसेबां हायो रायज्लायनांगौनो नंबां जाबां बाथ्राफोर रायज्लायना मोजां बाथ्रा गियान गोनां बाथ्राफोर है साला द' फोगारगोन आं बे माबाखौ मानो गाराखै गारदों नै इखौ बेफोरखौलाय मा गानो बेफोर मोदोम भिटामिनसो हाबना थायो हाबबा नों जाबानो जाबाय दे एबार बाखि खुरांखौ बाद होदो एबार अननायनि बाथ्रा रायज्लायदो ओइ गाइसफोरनो बुंनानै हर जोंहा जेरै बोराय बुरि गोसो गोथारै अनलायलायो नोंसोरबो अनलायलायो दे होननानै बुंहरलाय एसे बुंहर जोङो बोराबलाया जोङो नांलायलाया हामा इसोरा बोराबो गावजों गाव अनलायलाय रागाजों दाजोंलाय होननानै बुंहर
इसोरा जोंखौ सानैजों सासे खालामबाय बेनिखायनो हाबा गैयालै गाइस जोंहा दानिया लाजिसो दिनै बुरखायसे ना सायनायाव बोरैबा लोगो लाफायनानै भिडिअ थिखांदों आं गाइस मोजाङानो देलायबाथाय आइसुरिया रायाबा हाया सयथिनोबो हिनजावफोरनि रावबाथाय बिदिनो इनसाल खालामनायखौल'सो नुयो आं रावखौबो साफा नुवा आं हिनजावखौल' साफा नुयो देलायबाथाय नायखादोसो सयथिनोबो खाथिनिफ्रायनो गोजानाव थानो बायो आं बेनिफ्राय मेन खोथाया जाहैबाय जोंहा हिनजावा बे सानसे बिराद ठग जागासिनो गाइस मिथिबायना मा खेथ्रआव ठग जादों अनलाइनाव बिराद थगायजागासिनो जोंहा हिनजावा अनलाइनाव बै माबा फ्लिपकार्टआव बिराद ठग जागासिनो मोजां देखायगोन ना साफा बुस्थुफोर नुगोन अर्डार खालामगोन न'आव हायबोला नोमफा खर' माबा बिमा खर'नि बायदिसिनासो माने बुस्थुआलाय थिग प्रडाक्टआलाय थिगानो खिन्थु मोजां नङा आरोखि जेरैबायदि साननाय बेबायदि नङा आरोखि प्रडाक्टफोरा दा खैबाथा प्रडाक्ट गोलैसोनानै दङ बेहा अनलाइनाव एप्लाइ खालाम माबा अर्डार खालामनाय खिन्थु माबाखौनो बाहायाखै बे इउसखौनो खालामाखै ओरैनो दङ नंगौना फेस वास मोनसे खालामनायमोन फेस वासखौबो ओरैनो दोनबाय बेनिफ्राय माला मोनसे गोदोनानि माला मोनसे खालामनायमोन मालाखौबो गानाखै ओरैनो दोनबाय सरि माहाबा हांबासो गानगोन गाइसफोर आलासिफोर जाहैबा गानगोन आरोखि देनां बिहाव बिखुनजोनियाव आलासि जाहैबा गानगोन मालाय दे बखिनायाथ' जायाखैमोन दा आरो नों बुंबाय थायोबा ओरै लेप बखिबाय थायो होननानै मा बुंनो आरो उपाय गैया माथो खालामनो ओइ दङ नै हिनजावजों एसे हहाय खालामज्लायदों जोंहा ना सायनाय मा सायनाय थांलाय जिरायनो थांलाय हा एसे बुरजायानोमोन बायनानै लाबोनाय फै सार फै र' आखाइ सुग्रोनांगोन होनबा नोंसा बेसेबां जायो नुदों जा सानदों बेसेबां जायो नंगौ इयाव एसे नायलांलाय बेयाव एसे नायलांलाय नैबेयाव ब्रा इयाव एसे नायलांब्रा इयाव एसे गंनानै नायलां जल्दि सुना आखाया र'ब्रा सारमोना माला ओंखाम जानासो फैखादों ओंखाम जानासो फैयो जालांबालाय जालांना सायगासिनो नै नोङो माने माबा भिडिअ बानायबाय थादों हा भिडिअ बानायबाय थादों ना सोरजोंबा रायज्लायहरदों नङा बानायनायनिबो कारन दङ देनां गथ' गथाया देरबोला जा मामादों बाबादों बेसेबां सहाय खालामज्लायोमोन होननानै नों सायबाय थादो दे सारमोनजों एसे रायज्लायफाहैनोसै आं एसे जफाहैनोसै